बिबारफ्रा नै माबायदि बारोनाय बेबायदि बारदों आरोना बिबारा सेस बिबार बारजोब्बाय ओइथिंबो नै बे जेसेबांनाखि गोमो गोमो बे सेस बिबार गोजा ओइ माबायदि फिथाइ थायो नायदो नै फांसे बिफाङाव खैथा दं बे फांसेल' दै बिफाङा नै बेयाव फांसेल' नायनो थाइसे देरहांबायानो थाइनै नै थाइथाम बे दोंसेल' दै थाइथाम ओमफ्राय आरो दंबावोसोलै र' ओइ नैबेयावबो थाइब्रै नुबाय आङो थाइबा बिदि आरो थाइबा जोंनियाव नैबे बिबारखौबो आरो मोनसे खाबाय आं बे बिबारखौबो फानो दै खानानै बेखौबो भागाव 10 थाखा हिसाबै बेखौ फानबावो आरो बे बिबारखौबो लोगोफोर बे समाव नोंथांमोन आं मोनसे जिथुनाखि फ्लावारिं बेनिफ्राय फिथाइ थायनाय आं बेखौ नोंथांमोन दिनै दिन्थिगोन दा नोंथांमोना नायदो माने गोबां माखासे आंनाव सोंहरबाय थादों बोरैहाय फिथाइ थायगोन जुदि बिजौ हायोब्ला बिनिफ्राय जुदि 1 फुट 1.5 फुटाव गायोब्ला माबोरै फिथाइ थायगोन होननानै गोबां आंनाव सोंहरदों आरो गोबां डाउट जादों दा बेनिखायनो आं बिथांमोननि थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोनो सानदों दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा 1 सेकेन्ड आं नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलावहाय आङो बरायग्रोनाय जाबाय दा फै आं बे जिथुनाखि बिफांनि डिसटेन्स गायनाय फार्स्टआव आं बेखौ दिन्थिनो नाय नोंथांमोना बे 1 फुटल' 1 फुटनि एसे बारा आरो नै बे फांसे बेनिफ्राय नाय नै फिथाइ दं बेयावबो जानला मोनला हाबजाला बिराद साबधानसो बेयाव नाय नै बेसेबां बेयाव बिजौ हानाय जाखो नाय नै नुबाय दा खैथा बिजौ हाखो नै सेस बे काटिं गोजा नै काटिं खालामनाय बिदि आरो बे 3G 4G काटिं होनोना बिनिख्रुइ बाबसो फिथाइ होबावो आरो बिजौ हायोब्ला नायफै बिबारफ्रा माबायदि बारो नै बेयावबो दं फिथाइ सेस बिबार आरो ओइथिंबो दङ गेजेराव थाला एसे सिङाव थानोसै नै बेयावबो दं फिथाइया नायनै बेबायदि आरो बेनिफ्राय बेयाव दं बेरेखौ देखायबोलाय पलिनेसननि थाखाय बे बेरेखौ नांगौ दे नै बेलाय नै दंबावो नै बेलाय पलिनेसननि थाखाय बेरेया बिराद गोनां आरो बहुद बेरे फैदों आरो दा जिथुनाखि बिबारनि समावहाय फ्लावारिं स्टेजाव हायोब्ला एम्फौनि मुलि सारनाङा जिखुनु जाया मुलिखौनो फ्लावारिं स्टेजावहाय सारजाया आरो मानो होनब्ला बेरेया फैथारनांगौ बेनिफ्राय बेरेया जुदि बानो हायाब्ला फिथाइया खम जायो आरो खाथियाव फैदो बेनिफ्राय जिथुनाखि बिनि बिजौ हानाय आं बेखौ फार्स्टआव आं नोंथांमोननो खोन्थानि बिजौआ बेयाव गैला हाजोब्बाय खिन्थु अब्लाबो आं एसे देखायनो हास्थायबाय नै नाय बहुद हाजोब्बाय दै बेबायदियावनो हाखायो आरो नै गुदियावनो दा साप'ज नैबे बे बिजौखौ हानांगौबा नैबे खन्दआवनो हागोन बेखौ नैबावनो हायो आरो बे गान्थियावनो हागोन आरो ओमफ्राय दा फ्लावारिं जानायखाय बेखौ दोनबाय नै फिथाइया नै बिदि आरोना बिजौ हानानै बे फैबाय फिथाइ जाबोबाय नै बिदि फिथाइ जाबोबाय बेनिफ्राय गोबां मानसिफ्रा माने बिजौखौ हानो गियो खिन्थु बिजौखौ हानो गिनाङा जेसेबां बिजौ हागोन एसेबां दालाय बारायबोगोन बेनिफ्राय बांसिन फिथाइ जागोन आरो डाबल इनकाम मोनो जोंनियाव माने पारपसा मोननैखौबो जानाय बिजौखौबो जागोन बिनिफ्राय फिथाइखौबो जागोन आरो बेबायदि पारपसावहाय जोङो खाथि गायनाय जायो आरो बहुद बार बेयावहाय बिजौ खाबाय गैयाब्लाबो 10 बारसो बेयावहाय खानाय जाबाय आरो बिजौखौहाय आधा बिगा दङ बेयावहाय दा बे आधा बिगायावनो गैयाब्लाबो 20,000सोनि बिजौ खानाय जाबाय आरो ना नायनि मानो होनबा सप्तायाव खननै खानाय जायो बेनिफ्राय बिबार बारनोसैबा नै बिदि जाखायो दै नै बेबायदि जायो आरो बिबार बारनोसैबा बिदि फैखायो बिदि थरायबोखायो आरो ओमफ्राय बिबार बारखांनायनि उनाव बिदि फिथाइ लानोसै आरो नायदो नै फिथाइफ्रा औ बेबायदि दा गायनाया बेनो जोंनियाव माने बिराद खाथि गायो 1 फुट 1.5 फुटावनो गायनाय जायो आरो दा फिथाइ थायबाय जेबो गिनांगौ गैया बिजौ हायोब्लाबो फिथाइ थायो
बिनिफ्राय सोरबा सोरबा बुङो बिजौ हाबा फिथाइ थायनाय नङादां मानाय नङादां होननानै खिन्थु फिथाइ थायो जेबो बेयाव प्रब्लेम गैया नाय आं नोंथांमोननो देखायबाय नाय सेस बिबार गोजा आरो दा डाबल इनकाम जायो जुदि बिजौ खानो हायोब्ला बिजौ खायोब्ला माने डाबल जायो आरो दै इनकामा नों बिजौआवबो मोनबाय फिथाइयावबो मोनबाय आरोखि जुदि नोङो बिजौआवनो जुदि 20,000 गाहाम मोनोबा आरो फिथाइयाव नोङो 30,000 मोनोबा 50,000 बेबायदि जायो आरो ना डाबल इनकाम जायो दा बेनिखायनो जोंनिथिं माने मोननैखौबो टारगेट खालामनाय जायो आरो बिजौ प्लास फिथाइ प्लास खालामनाय जायो दा नै फिथाइफ्रा नै बिदि बहुद फैबाय बेनिफ्राय गोबाङा बुङो माने फिथाइखौ बेरे सुनानै बा फिथाइया सेवदों होननानै बुङो ना बिरादनो सेवदों होननानै बुङो थाइसे थाइनैया सेवखायो जेबो नङा जोंनियावबो सेवदों खिन्थु बेखौ जेबो माइन्ड खालामनो नाङा बेनिफ्राय जा फिथाइ मोजां बे थाखागोन आरो बे जेबो जाखाया नै बेबायदि आरो बे जाबोखाबाय नै बेबायदिखा आरो बेयाव फैबावनोसै नै बिबार लावदों बिबार बारबोगोन बिदि आरोना दा जोङो बेबायदिनो खोनाबाय थायो 3G काटिं 4G काटिं होननानै जोंना 3G 4Gनिफ्रायबो बाब जाबावो आरो काटिंआ माने 10 बार गाहाम खानाय जायो नालाय बेबायदि दा जेबो जिंगासिनांगौ गैया गिनांगौ गैया खाबाय था खानानै मार्केटआ दंब्ला बिजौफोरखौ फान बेनिफ्राय बिजौ खायाब्लाबो अरजाया जेबो टेनसन गैया बिजौ खायाब्लाबो टेनसन गैया आरोखि नै नैबे फिथाइया एसे सेवबाय बेखौ एम्फौ सुदों जानांगौ बेरायनो बिदि जायो दै मोनसे एम्फौ माने बेरे इंखुर होनो बे बेरे इंखुरानो सुयो आरो दै गैयामोन दै होनांगौ खिन्थु माबायावहाय जोगोनाराव दै होथारनांगौ आरो ना हायोब्ला नैबाव दै गैयामोन अब्लाबो नै फिथाइ थाइदों इनि नाय फिथाइ दङ दै गैयिखाय गोरान जाथारदोंमोन आरो आमाव मावनो नै होमबाबो नै फिथाइया थाइबाय नै दै होयोब्ला साबसिन जायो आरो बांसिन गब्ल'यो दा हासार बिनि गायनायनि नियमखौथ' आं गुबुन भिडिअ होखाबाय नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय जास्ट आं बेखौल'नो जेनेबा बेबायदि बिजौ हास'ब्ला फिथाइ थायोना थाया होननानै सोंनायाव आङो बे भिडिअखौ दिन्थिनो होननानैल' थाइमारो बेखौ आं दिन्थिनो प्रुफ खालामनो हिसाबैसो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों स' लोगोफोर बारा मोजां शुट खालामनाय जायाखिसै अब्लाबो इमारजेन्सि आंबो बेलेग खामानि मावगासिनो अब्लाबो बे भिडिअखौ लाबोबाय नायनै फिथाइ दङ दै फिथाइ जाजोब्बाय नै बेबायदि फिथाइ जाजोब्बाय बेनो आरो जेबो जिंगा सिनाङा नोंथांमोना खाबाय था हायोब्ला बेनिफ्राय जेब्ला फ्लावारिं माने जाबोखायो नैबाव नै बिदि फैखागोन आरो ना फिथाइ फिसा फैबाय नै बिदि बेबायदि नैबिदि मथ' बेबायदि फैबाथाय दोननांगौ आरो नै बहुद ख्रि ख्रि फिथाइ दं दै जेरावबो बिदि फिथाइ बिदि थरायबोबाथाय दोनदो होमबानो बे फिथाइ लाबोखासिगोन आरो बिजौ खायाबाबो जाबाय आरो बेबायदि स' लोगोफोर खनसेबाव आं देखायबावनोसै फिथाइ थायनायखौ नै ख्रि ख्रि ना बिनि नाय जाबाय नै फिथाइया नाय नै फांसे बिफाङाव खैथा थायदों नाय नै 1 2 नै ओरै नाय 3 देखाय फिथाइखौ एसे बेनिफ्राय नै 4 5 दंबावो आरो ओमफ्राय नै बिबारफोरखौ नाय नै बिबारफ्रा बिबार बारजोब्बाय आरो बेबायदि ख्रि ख्रि नै ख्रि ख्रि बेबायदि बहुद फिथाइ दं आरो सिं सिङाव आङो दिन्थिला दा भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय बेना नै फिथाइया एसे देरसिनबाय बियो एसे देरबायानो आरो फिथाइयानो बहुद फिथाइ दङ दै बेबायदिनो सिं सिङावहाय नै बेयावबो नै फिथाइया नै फिथाइफ्रा नाय नैबेयावबो दङ बेनिफ्राय नै नाय फिथाइया बेयाव नै बे देरलायबाय नै खाथि खाथियावनो आरो बेथ' देरलायबावबाय